हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंसोरनो देखायगोन आंनि खामानि मावनाय खुवारियाव दिनै जोंहा अखा हानानै खामानि जायाखै, ओरैनो दङ। मा खालामगोन मा थागोन आं ओंखायनो भिडिअखौनो दसे बानायदों। बे भिडिअखौ जाहैबाय नोंसोरनो आं देखायनो थाखाय आं दिनै बे भिडिअखौ बानायदों। जाहाथे बे जोंनि माबायदि खामानि मावो जों केरलायाव थानानै बे खामानिखौ दाथ' आं खामानि मावनाय जायगायाव थांनाय जानाय नंला लोगोफोर। आं दा माने बे जेराव गारिखौ दोनदों बेयावसो माने फैदों आङो। आं बेयाव थांला, मालाबाफोर नुगोन मालाबाफोर देखायगोन। आं सिगाङाव मोनसे देखायखांबाय, बेखौ सोरबाफोर नायदोंबा नुसिगोन, नायाखैबा नुनाय नङा। बे आंनि तपन दैमारि चेनेलाव नायबानो मोनगोन। बे खुवारिया केरलानि अन्थाइया माबोरै हायो माबोरै हाया बेखौ नायबा मिथिगोन मा मा खामानि मावो। आं दा नैबे थांगासिनो दङ। फुङाव थांदोंमोन आङो खामानि मावनो होननानै, खिन्थु फुङाव माने खामानिया जोंना जायासै। गारि गाखोनाय नङा होननानै बन्द' खालामबाय, फैफिनबाय आङो। ओंखायनो माने दा बे जोंनि खुवारियाव अन्थाइ थिखांनाय बे निसान गारि दङ, निसान गारिफोराव थिखाङो, बेसे अन्थाइ थिखाङो। आं बे गारिखौनो नोंसोरनो दसे देखायनो, बिदिबा नायलांदो। नै बेनो गारिया, नै निसान गारि, नै निसान गारि। लामाया नै हाब्रु, बेबायदि हाब्रु गथ' बे स्लिप जायो हामा हा, एकदमबारे स्लिप जानासो थाङो। लामाया बिराद गोजौ, बेयावलाय बबाव मानखोनो, ओरैनो बेखार आरो। बेयावनो नैबे निसान गारियाव 250 250 माने 250 थिखाङो। बेयाव नैबे दंफां गारि, नै दंफां लद बोयो, बेजों दंफां खुन्दा बोयो, लबार दंफां हाफायनायफोरखौ बे गारिजों रोगायो। दिनै अखानि थाखाय थांनो मोनाखै बिसोरबो, ओरैनो थाबाय जमा जमा। दा बै गुबुननि दंफां बोयो, दंफां लाङो, बेयाव जमा दोनो। नैबे मेन लामाया ओइथिं दङ। दा हायानो नै माबायदि लामाफ्रानो हनै बेफोरबायदि, बेनि थाखायनो जाया आरो। ओरैबो दङ, नै रड मोननैसो बोहैनो हादोंदां अबेबाफोर माबानायाव बोहैनाय, ओरैनो फैफिनोबा हाब्रु लागालागि अखा हानानै फैफिनबाय थाङो, ओरैनो माबाना बेखार जाबाय। सानसे थाबाय आरो खामानि गैला, स्लिप जाजोबो, गाखोनो हाया, मानखोनो हाया। नै हाब्रु नांजोबो, बबावबा सौदावलाबायनानै फैलाबायो, हाब्रु जाजोबो। नैबे गारियावनो थिखाङो, 250 थिखाङो बे गारिया। 250आव बिसोरो मोनो, अन्थाइ थिखांग्राफोरा 650 थाखा नैबे गारियाव थिखांबा, 250 अन्थाइयावनो। बेखिनियानोमोन लोगोफोर, जोंनि खुवारियाव अन्थाइ हानायनि खुवारिनि गारिफ्रा बे निसान गारियानो, बेयावनो थिखाङो। आरो गुबुननिया आइसार दङ, आइसाराव 300 गाहाम थिखाङो, ओमफ्राय नैबेयाव 250 थिखाङो। बारा बोलो नाङा, थाब जायो लडफोरा। भिडिअआ एसेनोसै।